रंजाथाव खौरां होननानै बुंनांगोन। बिस्नि हालामनि सोनाब लारुगाव गामिनि फंबाय सन्जय बर'। फंबाय सन्जय बर'आ सासे हेन्डिकेप थामहिनबा आथिं थोंसे गैया। बे फंबायानो देग्लाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइबो देरसिन कम्पिटिटिभ आनजाद APSC आनजाद होनानै प्रिलिमिनारि पास जाबाय। दा मेइननि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। न'खरा गोरिब, बिफा गैया, बिमा दङ, बिदा दङ, बिबाजै दङ। मेइन आनजाद लिरनो थाखाय बा गावनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय न'खरनिफ्राय थोजासे रां होनो हायाखै, नांगौ मुवाफोरखौ होनो हायाखै। बरंस सन्जय बर'आ दिनैसिम APSC नि थाखाय कचिंबो लानो हायाखै। गुवाहाटियाव लोगोफोरनि लजिङाव थानानै दायो मेइन आनजादनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। आरो बे सन्जय बर'आ गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हाथों, बिटिआर ओनसोलनिफ्राय सासे हेन्डिकेप बा आथिं थोंसे गैयै फरायसायाबो अफिसार जानो हाथों, बियो सारा बिटिआरनि इयुन जोलै फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानाय होनो हाथों, बे मिजिंखौ लानानै गावनि फरायनायाव सुबिदा मोननाय बायदि बा फाइनाल आनजाद होनायाव सुबिदा जानाय बायदि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'आ सन्जय बर'निसिम गंसे लेपटप दान हिसाबै दैथायहरदों। दा बेखौनो जों फैनानै सन्जय बर'नि न'आव फैनानै जों गथायफैनाय जादों। गिबियावनो आं प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आंनो नांगौ बेसादखौ हरनायनि थाखाय। दा आं आंनि न'खरनिफ्राय आरो आंनि फारसेनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जे आंनि जिथु APSC प्रिलिमिनारिखौ पास जानानै मेइन्सनि प्रिपारेसन सालायबाय थानायाव आख' फाख' जाबाय थादोंमोन, माखासे मुवा आरो बेसादफोरा खम जानायनि थाखाय। दा बे खम जानायखौ नुनानै बिथां सारा हेफाजाब होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों। दा आं बेखौनो बुंनो सानो जे बेखिनि हेफाजाब होनायजोंनो आं जथेस्थ' सुबिदा मोनबाय, जेला आं माखासे प्रिपारेसनखौ मोजाङै मोजां खालामलांनो हागोन। आरो आं आसा खालामो जेरै फैबाय थानाय आनजादाव आं मोजाङै मोजां उथ्रिसार जालांनानै सासे गिदिर अफिसार जानो हायो, बेखौनो आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।